थ' रायजोफोर, नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो मोनथिनो बा आन्दाज खालामनो हाखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। थ' नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे गोनांथार खौरां लाबोदों, जाय हारिनि थाखाय नांनानै 8 बोसोर बा 8 बोसोर भुटान जेलाव जोबनानै दोनजानाय एक्स NDB बिथां सारमोन बा ब्रादारमोना दिनैनि समाव उदां जानो हाबाय। बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैदों। दा बे भिडिअखौ फोरमायनो थांनायनि सिगां सिगां बा बिथांमोना सोर सोर बेफोरनि मुंफोरखौ आङो होनो थांनायनि सिगां सिगां नैबे भिडिअनि गोदान भिडिअनि गेजेरजों गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआवहाय बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आबुङै नायलांजोबगोन भिडिअखौ, मानो होनोब्ला आबुङै नायोब्लासो नैबे भिडिअनि थांखिया मा आरो मा बुंनो थांगासिनो दङ बेखौ मोन्थि मोनगोन। बेनिखायनो जोबजासे नायलां। आरो लोगोसे जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों, अब्ला नैबेबायदि आपडेटखौ नायनो मोजां मोनोब्ला सापर्ट खालामनानै होनो हागोन। नोंथांमोननि थुलुंगाजों आं अरायबो भिडिअ लाबोबाय थानो हानाय बायदि। दायो खौराङाव गोसारबाय थानाय बायदिब्ला जाय जोंनि जाथिनि थाखाय नांबोनाय NDB बिथां ब्रादारमोन बा सारमोना, जायफोरा भुटान जेलाव जोबजानानै दङमोन, जाय सा 6 जननि मुं फारिलाइखौ फोसावदों, जाय बिथांमोनाहाय दिनैनि समाव मानाव गेदेर BTR नि CEM प्रमद बर' बिथां सारनि नाजानायनि गेजेरजों उदां अख्राङाव फैनो हाबाय बा बिथाङा खुद गावनो थांनानै लाबोदों होननानै मोजां रोखोम सावरायनानै लाबोदों होननानै दायो खौरां गोसारगासिनो दङ। दा बियो निस्सय मोनसे मोजां हाबाफारि होननानै जों साननांगोन। आरो बेजों लोगोसे बिथांमोनाल' नङा, बेनि अनगायै गोबांथार केस नांनानै दासिमावहायबो NIA case नांनाय आरो गोबां जोंनि लिडार केडारफोराहाय जेलाव दङ, जाय NDB बिथांमोना जाथिनि थाखाय नांबोनानै बिथांमोनखौबो उननि समाव बिथांमोनखौ जेरैबायदि मदद होनानै बिथांमोनखौ जेरैबायदि सावरायनायनि गेजेरजों बख'बाय, फिन जोङो आरोबाव लुबैयो बिथां मानाव गेदेर सारा जिहेथु दायो BTR नि CEM हिसाबै आरोबाव गाव थासान्दियावनो गाव CEM थासान्दियावनो बिथां माखासे जाय गबावनांगौ दङ बिथांमोननि थाखाय मोजां रोखोम सावरायनानै गनायनि थाखाय मोजां मोनसे इनिसियेटिभ लागोनखौ जोङो मिजिंथियो। मानो होनोब्ला बिथांनि नाजानायनि गेजेरजों जेब्ला गगोन अब्ला जोङो 100% फोथायनाय थागोन बिथां सारा फ्राय NDB फोरनि थाखाय मोजां हाबा मावमारदों होननानै। दा जेखियानो जाया मानो जोबोद गोजोनथाव खौरां जाहैबाय, जाय सा 6 जननि मुं मख'जानाय बा फोसावजादों दिनैनि समाव बिथां साराहाय माने मोजां रोखोम सावरायनायनि गेजेरजों बख'नानै लाबोबाय होननानै। दा बेफोरनि गेजेरावहाय मुं फारिलाइ होनानै होदों, जाय बिथांमोननि मुंखौ आङो मुंजों लोगोसे दृष्टिखौबो होफानो थांगासिनो दङ नोंथांमोननि गेजेरावहाय। खौरां गोसारनाय बायदियै जाय सा 6 जननि मुं मख'जानाय भुटान जेलनिफ्राय 8 बोसोर जोबथेजानायनि उनाव गबोनाय उदां अख्राङाव फैनाय बिथांमोननि मुंफोरानो जाहैबाय बिमल बसुमतारी बिथाङा चिरांनि, दिलीप बसुमतारी बिथाङाबो चिरांनि, जिबन बसुमतारी बिथाङाबो चिरांनि, फाखन बसुमतारी बिथाङाबो चिरांनि, सनाराम मुसाहारी बिथाङा क'क्राझारनि आरो सना मंगर बिथाङा क'क्राझारनि। बिथां सा 6 NDB फोरा जिथुनाखि 8 बोसोर जेल जानांनायनि उनाव बेबो भुटान जेलाव दिनैहाय उदां अख्राङाव फैनो हाबाय होननानै खौरां गोसारदों। आरो बाथ्राया नंगौ, थारैनो बिथांमोना उदां अख्राङाव गबोमारबाय, बेखौ जोङो दायो प्रुफ मोनदों खौरां होबाय थानायनि गेजेरजोंहाय। दा अब्ला नोंथांमोना थारै बिथांमोननि मुं फारिलाइखौबो मोननो हाबाय बा मोनथिनो मोनबाय। दा बेनि गेजेरावहायनो गोबांथार माने जोंनि गेजेरावहाय दासिमावहाय गबावनांगौ दङ, बेखौबो जोङो आसा खालामो लासैनो बिथांनि नाजानायनि गेजेरजों आरोबाव गबावगोन, मोजां जोंनि उदां अख्राङाव फैबावगोन। डिआर नाब्ला रन्जन दैमारि मानगोनां बिथां सारजों लोगोसे गोबांथार लिडार गेदेरफोरा उदां अख्राङाव थाबैनो फैबावनो हाथों, जों बेखौ मिजिंथियो। इसोरनाव जोङो आर'ज गाबो। दा बेसेखिनि बाथ्रा। आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव जिथु दायो राजखान्थियारि बिथिंखौ लानानै जे गोरोबथिलायनायनि बाथ्रा, गोरोबलायनायनि बाथ्रा, गावजों गावनि गेजेरावहाय मोननै जोंनि बर'नि रिजनेल पार्टिनि गेजेराव जे गोरोबलायनायनि बाथ्रा मख'लायबाय थानाय, बे बिथिङावहाय आरोबाव फिन प्रमद बर' बिथां सारा माखासे बाथ्रा बुंथिनायखौ जोङो नुनो मोननाय जादों, जाय गोरोबलायनायनि बाथ्राखौ लानानै। खौसेथिया मोनसे प्रसेस आरो गावबा गावनि आफाद सामलायनाया मोनसे प्रसेस। दा बिथांमोनाबो आफादखौ गावबा गावनि आफादखौ दैदेनगासिनो दङ, खामानि मावगासिनो दङ, जोंबो जोंनि आफादखौ दैदेनगासिनो दङ, खामानि मावगासिनो दङ। दा बेवहाय सावरायनाया मोनसे कल, बे मोनसे खावलायनाय। दा बे सावरायनायखौ जुदि बयबो हास्थायलायोबा, बयबो लुबैलायोबा आरो हारिनि थाखाय जुदि बयबो सानलायलायोबा अब्ला बिनि फिथाइया निस्सय थायगोन। आरो बिनि फिथाइया जुदि थायाब्ला अब्लाथ' गावबा गावनि दोलोखौ गावबा गाव लांबाय थागोन। जों बयबो लुबैयो जे जोंनि हारियाव गोजोन खौसेथिया फैथों। 30-40 बोसोर खौसेथि गैयैखायनो गोबां मानसिया थैनो गोनां जादों। दा दिनैबो जों हास्थायो खौसेथिया फैथों। दा राजखान्थि खौसे जानाया सोरबाया जुदि राजखान्थि गोहोनि थाखायसो लुबैयोब्ला बियो हयथ' बारा मोजां जानाय नङा। राजखान्थिनि खौसेखौ लुबैनाया माहारिनि इन्ट्रेस्टआव जानांगोन, अब्लानिया बियो मोजां जागोन। आरो आं लुबैयो माहारिनि थाखाय, हारि जौगानायनि थाखाय, हारि रैखाथिनि थाखाय आरो हारिनि आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनि खौसेथिनि साननाया जानांगौ। अब्ला बियो सानसे नङा सानसे फिथाइ थायगोन।